सासे सेंग्राया सि दानायाव आखा-फाखा। उदालगुरि जिल्ला सान्थिपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय बनगुरुं गामिनि सोमोन्थि बसुमतारी आरो खगेन बसुमतारीनि फिसाला फैलाव बसुमतारीया उन्दै समनिफ्रायनो सि दानानै बिमा-बिफाखौ हेफाजाब होनायजों लोगोसे गावबो कलेजाव फरायगासिनो दङ। गासैबो सिफोरखौ दानायजों लोगोसे बायदि बायदि आगर एरजोबो फैलाव बसुमतारीया। हाजिरा मावनानै नखर खुंबोनाय बिमा-बिफाखौ फैलाव बसुमतारीया गुबुननि सि दानानै हेफाजाब खालामनायजों लोगोसे गावबो टंला कलेजाव फरायगासिनो दङ। सि दानाय आरो फरायनायजों लोगोसे मेथाइ रोजाबनोबो नाजागासिनो दं होननानै फोरमायदों। लोगोसे बिटिआर सरकारा हेफाजाब होयोब्ला सि दानानै नखरजों लोगोसे रायजो राजानि सुबिदा जागोन होननानै फोरमायदों फैलाव बसुमतारीया। खुलुमबाय, आंनि मुङा फैलाव बसुमतारी, ओमफ्राय आंनि गामिया 2 नं बनगुरुं, ओमफ्रायो पस्ट अफिसआ अजयथापुर, ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि गोग्लैयो। आइनि नामा सोमोन्थि बसुमतारी, ओमफ्रायो आफानि नामा खगेन बसुमतारी। माने स्कुलनिफ्राय फैनानै आर'नाइ दायोमोन ना माया, ओमफ्राय बेयाव माइजों जफा दाबाय थायोमोन आरो। ओमफ्राय इदिनो क्लास 6निफ्राय माइजों दाफानो क्लास 8 मोनबाला इदिनो बेलेगनिफ्राय गामसा दानो हरो। ओमफ्राय गामसा दानो हरबा आं सोङोमोन आरो। ओमफ्रायो इदिनो गामसा सोंनानै दादावबाय, दानानै ओमफ्राय इदिनो गामसा सोंदावनानैनो उनाव आर'नाइखौबो सोंनो लाबाय। ओमफ्राय आगरखौबो इदिनो माइया एरबाय थायोमोन, ओमफ्राय माइया मेगन हाया जाना होदो सानसेखालि। ओमफ्राय मेगन हाया जानायाव ओमफ्राय आं एरदोंमोन आरो माइ एरनायखौ। ओमफ्राय बे एरनायनिफ्रायनो एरजेननाय ओमफ्राय दाहालागै आं एरबाय थायो आरो। गामसा दादो, दख'ना दादो, आर'नाइबो दादो, बिहु फालि दादो। ओमफ्राय आगराथ' बे आर'नाइयाव एरनाय ओमफ्रायो जोमखांग्रा दादोंमोन आरो माइजों। ओमफ्राय बेयावबो जोमखांनायाव आगर एरनाय बेखिनियानो। दा दानाया गंगार जि होनना बुङो, इन्दि जि। आं दा फार्स्ट सेमाव फरायो टंला कलेज। बिदिनो फरायबाय थायो। ओमफ्राय मिउजिक सोलोंदोंमोन क्लास 9-10आव। क्लास 9-10आव थाबा मिउजिक सोलोंबाय थादोंमोन, 2 इयार्स जाबाय। प्रथमा मैथमा ओमफ्राय लादिया। ओमफ्राय सेकेन्ड इयाराव थाबा एडभान्स डिप्ल'मा कम्पिउटार कर्स खालामदोंमोन आरो। ओमफ्राय दा दोङो इदिनो क्लासावबो मोजां थांनाय जाया, फैसाफोरनि प्रब्लेम जायोना। जोंहा बाबाया इदिनो हाजिरा मावो। हाजिरानि अनगा जेबोखौनो मावखाया बाबाया। माइया जिखौनो दाबाय थायो, ओमफ्राय इदिनो आंनो सोंनानै होयो। ओमफ्राय फारसेथिं फरायनायाबो उसुबिदा जानानै होदों। थांलाय फैलाय खस्थ' जायो, जोंना साहा जायोना, हाजो खाथि जायो थांलाय फैलाय। फैबाथाय मोनाखायो। मिउजिक सोलोङो, मिउजिक खनना मोजां मोनो। मेथाइफोर खनबाय नामा? दोंसे खनदोंमोन, ओमफ्रायो इउटुबावबो होदोंमोन। ओमफ्राय माने आं इउटुबनि बागै एसेबां मोनथिया। ओमफ्राय आंना चेनेलबो दङ, फैलाव अफिसियेल। ओमफ्रायो माने इउटुब सालायनायफोराव आं एक्सपार्ट नङा आरो। खननायखौलाय खनदोंमोन। टंला कलेजाव इदि फैदोंमोन आरोना। ओमफ्राय हेन्डिक्राफ्ट, ओमफ्राय हेन्डलुम होननाय। ओमफ्राय बेयाव नाम लानायावलाय हौवासाफोरनिबो लादोंमोन। ओमफ्राय बेयाव आंबो होदोंमोन आरोना नामखौलाय। ओमफ्राय जिथिया फोरोंनो बेलेगनिफ्राय बाहेरा मानसि फैयो जि खालि, बे खालि जिथिया अडिट'रियामाव ज' जानायाव खालि सिख्लाफोरखौल' जमा खालामना लादों आरो, सेंग्राफोरखौ लायाखै। ओमफ्राय इदिथ' नङा दे सिख्लाफोरनिल' खामानि, सेंग्राफोराबो हायो आरोना। बियो गावनि सायावसो दिपेन्ड खालामो। जुदि गाव गोसोबा गासिखौबो मावजायो। ओमफ्राय जोंनियाव इदि माबा मोनसे फेक्टरि खामानि मावनाय इफोरबायदि जेबो गैया। जुदि जोंनि एरियायाव बिदि अइभिं सइभिं खुलिनो हायोबा माने महिलाफोरनि हेल्प जागोन आरो। ओमफ्राय आरो दानि समावथ' महिलाफोरनि सेल्फ हेल्प ग्रुप दोङो ना, सेल्फ हेल्प ग्रुप दोङो। ओमफ्राय लन होयो महिलाफोरनो। ओमफ्रायो माने दा जाहा माइ बाबायाबो इनकाम गैया। ओमफ्राय माने गोबाङानो गैया जोंनि गामियाव। ओमफ्रायो लनखौ बुजायफिननो जोबोद खस्थ' जायो आरो। बेफोरबायदि माबा मोनसे सुबिदा फैयोबा जोंनि बे माइमोन, जोंनि महिलाफोर, माइमोननि लोगो, बिसोरो मावनानै बे लनखौ बुजायफिननो हानाय मोनसे लामा फैगोन आरो। बेफोरबायदि आं बेखौ सानो। ओमफ्राय ओरैनोथ' जों लाइफआव माबा मोनसे नङा माबा मोनसे मावखानांगोन। ओमफ्राय जोंनि सा ओनसोलाव बेफोरबायदि जेबो गैया आरो।